Hai लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। फैदो लोगोफोर नायलांदोलाय दिनैनि भिडिअखौ। दिनै आलु पनिर खुन्दुरु भाजा जोंना रितुरासा बुरो माथो नुवाखिसै। देखिनिराय साराय 8था जाबाय। ओंखाम ओंख्रि संनानै लाग्रोनानै शपिं खालामनो थांनांगौलाय दिनैबो। संखांगोन दसे थांनोसैलाय। कौन आया? पनिरखौ एवग्रोनोसै ओमफ्राय नै खुन्दुरु भाजा बेखौ संनानै लाग्रोनोसै आं। हारा साबथा खालामनो नागिरदों मैगं गायनो सानै आदा मुखौ लिंहरनानै। थोड़ा सा और रहने दो। नहीं खामानि मावगासिनो साफाखौसो लाइटखौ होफोर दे। ना साहा लोंग्रोदो। माबानाबो फकासाबो देरबायना गैला लोगो गैला गैला फिसाला देरबाय बे देरसिनखा नोंसिना दुइसिनमोन नामा? औ बे दुइसिन। चलो लोगोफोर आलु पनिराबो मोनबाय। लाव लाव बानायबाय गंगार दुन्दिया होफबलायनाय गोथाव जाथारसिगोन। मैगं गायनोबो साफा खालामहोदों। मोनखाबाय। लोगोफोर बाबुनि कम्बल नांगौ नालाय कम्बल नांगौ। बेफ्रानो buy one get one 200 nih. ऊपर ये buy one get one था। जी